मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनहाय गोदान भिडिअ लाबोलायबाय नैबे भिन्दिखौ जोङो हेना बायदि खर'आव फुनगोन खिन्थु बर'नि बुंबा बिराद गाज्रि खोनायो नालाय बर'नि बुंला दा हेना बायदि बेखौ खर'आव फुननानै माने ओरैबायदि मोजां जायो खानाया सिगां बिदि लोबना लाग्रोनांगौ आरो खर'खौ लोबना लानानै बेखौ हानानै बिदि हानांगौ आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे मोजाङै नायलांबानो जाबाय होमबा नोंथांमोनाबो खालामनो हागोन नै बिदि हानांगौ बिदि हानानै रुनांगौ आरो ओमफ्राय जोबजासे नायलांबाय था होमबानो नोंथांमोनाबो खालामनो हागोन नैबे जाबाय फार्स्ट स्टेप बेखौ बिदि हानानै लानोसै हानानै लानानै बेखौबो मा होनो माबायाव गेसाव रुनोसै दसे बयल खालामनानै लानोसै बिनि उनाव खर'खौ एकदम मोजां सुनांगौ आरो ओमफ्राय सुनानै एसे रानस्रो खालामनानै फोनना लानांगौ ओरैबायदि मोजां जायो माने गोसोम आरो जोंख्लाबनाय जायो आरो जोंख्लाबो खानाया पार्लाराव सुजाहैना मानसिफ्रा पार्लाराव सुजानो दरखार गैया न'आवनो न'नि बुस्थुजों बिराद मोजां माबा खालामनो हायो आरो खानाय सुनाय मेहेन्दी बायदि माबा हेना बायदि फुनना लानांगौ आरो दायो बेखौ रुनोसै दै होनोसै दैखौ हिसाबनि होनानै लाबानो जागोन बेसेबां होबा ओमफ्राय बेखौ रुनानै ग्राइन्डाराव होनोसै आरो जाबायनै ओमफ्राय मोनजासे रुनांगौ ओमफ्राय रुइबाथाय जासिगोन आरो बे बिजिर ओंखारोना बे बिजिरानो आरो जोंनिया खानायखौ मोजां खालामबाय जाबाय दे जाबाय ओमफ्राय नैबाहाय लखबनोसै बेखौ ग्राइन्डाराव होनानै आरो नैबाव फुदुंबावबाय दसे बा एसे लाव लाव जादों दैया बारा जादों एसे खम होनांगौ दसे र' नैबे माइरं गुन्दै बेखौ सामसनै होबाय नैबे माइरं गुन्दैखौ बिदि मोजां गलायनानै नैबाव होबाय दैया बारा जाबाय दा दांबाय थानांसिगोन आरो जाबाय ओमफ्राय नैखौ सेबनोसै दहाय रुनाया बियो नै जि मोजां जाखाबाय बेखौ दा नैबाव जियाव सेबनोसै आरो गुसु खालामनांगौ एसे जाबाय दायो नै दायो जाबाय नै जि आराम जाबाय ओमफ्राय नैबेखिनि बिगाबखौ गारनोसै ओमफ्रायो बेयाव नैबे नारेंखल खलखौ एसे होनोसै बारा नङा एसे होबानो जागोन ओमफ्राय नैखौ गरनै होनोसै सानैनि दायो नैबेखौ होनोसै गरनै होनोसै मोजां रुनानै लादो आरो ओमफ्राय खर'आव फुनदो गथ'फ्राबो फुनजायो गथ'फोरबो फुननो हायो जेबो माबा गैया नालाय बिराद मोजां जाखायो खानाया गोसोम ओमफ्राय जोंख्लाबनाय जायो आरो ओमफ्राय खानाय जयोना जसयो खानाया जवा ओमफ्रायो जोङो आरो बिराद मोजां जायो खानाया आं फुननानै माने नोंथांमोना फुनबा लोगो लोगो रिजाल्ट मोनखागोन आरो खननैसो फुनबानो आं दा फुननानै दानिया रेडि जाबाय फुननोसै एसे लाव लावद्राय जाबाय आरो मोजां फुननांगौ खर'खौ मोजां सुखानानै फुननांगौ नालाय ओरै खालामनानै फुननांगौ आरो ओमफ्राय बेखौ फोननानै सेम्फुजों लोबनाङा आरो दिनै सुस्र'नानै गाबोनसो सेम्फु कन्डिशनार होनानै लोबनांगौ बे मोजां जाखायो जोंख्लाबलायनाय जि फिस्ला आराम जायो आरो खानाया नोंथांमोनहा भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंबा जोबजासे नाय आरो नेक्स्ट भिडिअ नेनानै था जि सुग्रा खारै साबोन बानायनानै देखायगोन आं नोंथांमोनहाबो न'आव इउज खालामनो थाखाय बानायनानै लानो हागोन अर्डार खालामदों मोनसे बुस्थु खिन्थु बे सफैयाखै बेनि थाखायनो
दानिया फुनखांबाय आङो ओमफ्राय दा नैबेखौ फिसाजों फुनना होनोसै फिसाजों गथ'फोरनोबो फुनजायो नालाय ओंखायनो फिसाजों फुनना होनोसै आरो बिराद मोजां जायो माने गथ'फोरनावबो जेबो माबा जाया दे फुनदोसै दानिया जाबाय माने एसे रानजासे दोननांसिगोन आरो बेखौ 1 घन्टा नङाबा माबा जिखुनु रानजासे दोननांगोन आरो एसे 1 घन्टा 1.5 घन्टा दोनबानो जाबाय फुनखांबाय रेडि जाबाय ओमफ्राय दा सेम्पु होआ ओरैनो मोजां सुनानै खर'खौ फोरानना लासिगोन ओमफ्राय गाबोनो सेम्पु होनानै कन्डिशनार होनानै नों माजों सुयो सुबानो जाबाय खिन्थु बिराद मोजां सुनांगौ आरो गाबोन सुनाय लोगो लोगो रिजाल्टखौ मोनगोन दिनै रिजाल्टखौ मोननाय नङा दिनै सेम्पु होआलासिनोसो सुनांगोन नालाय गाबोनो सेम्पु कन्डिशनार नों मा होयो बेखौ होनानै माखौ लोबो बेखौनो होनानै लोबनो हागोन गथ'फोरखौबो फोननो हायो जेबो केमिकेल माबा नङा नालाय न'नि बुस्थु बिराद मोजां ओमफ्रायो नोंथांमोनहा भिडिअखौ नायबाय था नेक्स्ट भिडिअआव लाबोगासिनो जि सुग्रा खारै साबोन बानायनानै देखायगोन नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ गाबोन नेक्स्ट लोगो मोनसिगोन The next day फाइनालि रेडि जाबाय नै खानाया लोब्बाय आङो ओमफ्रायो बारा रानाखै एसे दंबावो ओमफ्रायो बिराद मोजां फिस्ला जाबाय आरो ओमफ्रायो दा हगारना लानायफोरनि थाखाय बिराद मोजां खिन्थु जों हगारना लायाना नोंथांमोनहाबो खालामनो हागोन जि मोजां जाखाबाय हगारना लानो थाखाय बिराद बरिया जाबाय नै शाइनिं जायो आरो ज' साबनायफोराबो ज' साबा खानाया गोरा जाया आरो गवाबो जि मोजां जाखाबाय नै जाबाय Udang beyok keranga Beder kalama angkau Sikiri mahulana